खोलायनानै सरकारनि सामुंता मानि हाबानि मुहाफोनो आलोचना अंयाखौ जास्ट सरकार अंहा मन्दिराव सिनायखांनिफ्राय बायदि मनिसरा आरोबाव एतिनि उनाव आं बर' बिदाबि दं बर' दं बिनि माने इनफर्टमेन्टख्रुइ आं नाव एतिनि कमा सालिमजोंले नाव जरो पाराराव बर' राव बिभिन्न एलाकायाव जे दंनाय रावनो आवजों जोंनि बसे जे बर' तो दिनि दुइख्रुइ माख्रुइ बिभिन्न समस्याफोरखौ जों न'आव गामि बर'नो बदिमानि समयराव ब्रेके जों बनो मोजां खिन्थानाय आबनो जों चिन्ता दङ ओमफ्राय गावनि जायखिनियावनो बर'नि पाराखौ नुनो आं सानसुमोखे साथुं जराव साथिक नाथे दंबायदि दिनै फैगौ फुंनि माराव बिनि परिष्कार परिच्छन्न दङ आंथे दावतबो कर'ना भाइरासनि समायावबा जों बोदेरनो बेहा मानाव सिक्रिपाय मा दङ माने बये बर'नो कोन साथिक नाम मंलायनाय जों बाहाखौ फिलम खायो बिनि जों बाहाखौ बाचायो न मखौ पायहा पायमनि परखौ बुं बिदिंखे बुनो जों ज' प्लाइने रो एमडीसी होके तो हान ग्रुप कोन बा साधारण कोन बुनो न जेखौ सिनि सीएम बुंसै इलेक्शंस कामराव फुजि जों फुजि मा साफिनि जों ट्रेकेनो से नया ट्रेकेनो से आसामैया आरिखौ बिनि चमले जुदा जों चमगै बुंथुम program jika chongthangnai welcome address boye sikhama tim sapoi the least we the people of this locality would in future hope and firmly believe that you would extend your kind consideration for our culturally, socially and economically upliftment. We will ever bow down under your kind reigns. Thank you, sir. People of this locality. De ya priklau se nei ni bok on da wo zo tonopo chung chanai chaya ini kanggal gori zo tono Pak.